खुलुमबाय स्टुडियाव आखिनि ब्रह्म बांलादेश सरकारा भारताव 3,000 टन हिलसाना दैथायहरनो गनायथि होबाय। नंगौ, दुर्गा फुजानि सिगां बांलादेश सरकारा भारताव 3,000 टन हिलसाना दैथायहरनो गनायथि होबाय। फुजा फोरबोआ खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैगासिनो दं आरो बेबादि फुजा फोरबोनि समाव नाजानाया भारतनि बेंगलि हारिनि एंगारथावजायै हारिमु। हिलसानाया बेंगलि हारियाव मोजां खाफाल आरो गोजोनजों बुंफबनाय इयुन मिजिंनि नेरसोन आरो हिलसानाया बेंगलि हारिनि हारिमुआव गोनांथार बिफाव लायो। जुलिनि नेमखान्थिनिफ्राय लानानै दुर्गा फुजा फालिथायसिम हिलसानाया बेंगलि हारिनि मोनसे गोनांथार बोलि होनायनि थाखाय गोनां। बांलादेशनिफ्राय भारताव गोबां रोजा टननि हिलसानाखौ दैथायहरनाय जायोमोन, नाथाय बे दानाव शेख हासिनानि सरकारा गोग्लैसोनायनि उनाव बांलादेशआ भारतनो हिलसाना दैथायहरनायखौ बन्द खालामनाय जादोंमोन। नाथाय बे समाव बांलादेश सरकारा भारतनो हिलसानाखौ दैथायहरनो थाखाय गनायथि होफिनबाय। मख'नो गोनांदि बांलादेशनि हिलसानाखौ नानि राजा होनना बुंनाय जायो। नंगौ, दुर्गा फुजानि सिगां बांलादेश सरकारा भारताव 3,000 टन हिलसाना दैथायहरनो गनायथि होबाय। फुजा फोरबोआ खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैगासिनो दं आरो बेबादि फुजा फोरबोनि समाव नाजानाया भारतनि बेंगलि हारिनि एंगारथावजायै हारिमु। हिलसानाया बेंगलि हारियाव मोजां खाफाल आरो गोजोनजों बुंफबनाय इयुन मिजिंनि नेरसोन आरो हिलसानाया बेंगलि हारिनि हारिमुआव गोनांथार बिफाव लायो। जुलिनि नेमखान्थिनिफ्राय लानानै दुर्गा फुजा फालिथायसिम हिलसानाया बेंगलि हारिनि मोनसे गोनांथार बोलि होनायनि थाखाय गोनां। बांलादेशनिफ्राय भारताव गोबां रोजा टननि हिलसानाखौ दैथायहरनाय जायोमोन, नाथाय बे दानाव शेख हासिनानि सरकारा गोग्लैसोनायनि उनाव बांलादेशआ भारतनो हिलसाना दैथायहरनायखौ बन्द खालामनाय जादोंमोन। नाथाय बे समाव बांलादेश सरकारा भारतनो हिलसानाखौ दैथायहरनो थाखाय गनायथि होफिनबाय। मख'नो गोनांदि बांलादेशनि हिलसानाखौ नानि राजा होनना बुंनाय जायो। खुलुमबाय स्टुडियाव आखिनि ब्रह्म बांलादेश सरकारा भारताव 3,000 टन हिलसाना दैथायहरनो गनायथि होबाय। नंगौ, दुर्गा फुजानि सिगां बांलादेश सरकारा भारताव 3,000 टन हिलसाना दैथायहरनो गनायथि होबाय। फुजा फोरबोआ खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैगासिनो दं आरो बेबादि फुजा फोरबोनि समाव नाजानाया भारतनि बेंगलि हारिनि एंगारथावजायै हारिमु। हिलसानाया बेंगलि हारियाव मोजां खाफाल आरो गोजोनजों बुंफबनाय इयुन मिजिंनि नेरसोन आरो हिलसानाया बेंगलि हारिनि हारिमुआव गोनांथार बिफाव लायो। जुलिनि नेमखान्थिनिफ्राय लानानै दुर्गा फुजा फालिथायसिम हिलसानाया बेंगलि हारिनि मोनसे गोनांथार बोलि होनायनि थाखाय गोनां। बांलादेशनिफ्राय भारताव गोबां रोजा टननि हिलसानाखौ दैथायहरनाय जायोमोन, नाथाय बे दानाव शेख हासिनानि सरकारा गोग्लैसोनायनि उनाव बांलादेशआ भारतनो हिलसाना दैथायहरनायखौ बन्द खालामनाय जादोंमोन। नाथाय बे समाव बांलादेश सरकारा भारतनो हिलसानाखौ दैथायहरनो थाखाय गनायथि होफिनबाय। मख'नो गोनांदि बांलादेशनि हिलसानाखौ नानि राजा होनना बुंनाय जायो। नंगौ, दुर्गा फुजानि सिगां बांलादेश सरकारा भारताव 3,000 टन हिलसाना दैथायहरनो गनायथि होबाय। फुजा फोरबोआ खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैगासिनो दं आरो बेबादि फुजा फोरबोनि समाव नाजानाया भारतनि बेंगलि हारिनि एंगारथावजायै हारिमु। हिलसानाया बेंगलि हारियाव मोजां खाफाल आरो गोजोनजों बुंफबनाय इयुन मिजिंनि नेरसोन आरो हिलसानाया बेंगलि हारिनि हारिमुआव गोनांथार बिफाव लायो। जुलिनि नेमखान्थिनिफ्राय लानानै दुर्गा फुजा फालिथायसिम हिलसानाया बेंगलि हारिनि मोनसे गोनांथार बोलि होनायनि थाखाय गोनां। बांलादेशनिफ्राय भारताव गोबां रोजा टननि हिलसानाखौ दैथायहरनाय जायोमोन, नाथाय बे दानाव शेख हासिनानि सरकारा गोग्लैसोनायनि उनाव बांलादेशआ भारतनो हिलसाना दैथायहरनायखौ बन्द खालामनाय जादोंमोन। नाथाय बे समाव बांलादेश सरकारा भारतनो हिलसानाखौ दैथायहरनो थाखाय गनायथि होफिनबाय। मख'नो गोनांदि बांलादेश